खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं नेशनेलिस्ट लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा एबा NLFTनि गुबुन गुबुन सांग्रां हानजाफोरजों सोमोन्दो थानाय गासै 8 उदखारिफोरा 15 जानुवारि खालि गुबुन गुबुन जायगाफोराव हिंसानि लामाखौ नागारनानै रैखाथि हानजानि सिगाङाव गावखौ गथायदोंमोन, जेराव त्रिपुरा पुलिसआ NLFT परिमल देबबर्मा हानजानि 7 फारिलाइ खालामजानाय केडारफोरखौ फोथैनो हादोंमोन। NLFT बिचम महन हानजानि बावैसो थिसनजानाय 3 थिसनगिरिफोरा BSFनि सिगाङाव आखाइ दैखांदोंमोन। नेथाजय रियां नाइसिं 33 बोसोर बैसोनि, महन्दा रियां सालथां 36 बोसोर बैसोनि, सुकुरनार रियां सिनाय 27 बोसोर बैसोनि, खिरनजित रियां बेरेम 20 बोसोर बैसोनि आरो बिष्णुराम रियां बालखां 25 बोसोर बैसोनि मुंनि उदखारिफोरा त्रिपुरा पुलिसनि जर'खा दालायनि सिगाङाव हाथियार गथायदोंमोन। बिसोरो सा त्रिपुरा जिल्लानि खंसनपुर महकुमानि होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं आसामनि काछार जिल्लानि सिलचराव थांनाय समबार मोनायाव मोनसे नखरनि नांलायनाय आरो बुलायनायाव 27 बोसोर बैसोनि सासे सुबुङा जिउ गोमादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय जादों दि दलाइ बियाबनि जमालपुरनि थागिरि रियाज उद्दिन लस्कर उर्फ बापु मुंनि जोखोम जानाय सेंग्राखौ गोब्राब जोखोम जानायजों लोगोसे सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव बिथाङा जिउ गोमादोंमोन। काछारनि SP नुमल महत'आ खौरां बिजोङाव फोरमायदोंमोन दि रांखान्थियारि लेनदेनखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो नांलायनायनि जाहोनाव गंनै नखरनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन। जोखोम जानाय सुबुंखौ गोख्रैनो SMCHआव लांनाय जादोंमोन आरो फाहामथायनि समाव बिथाङा जिउ गोमायो। बे बिथिङाव जायगानि सुबुंफोरा गंसे गारिखौ बुफायदोंमोन। SPआ बुंबावदों दि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो आरो थासारिखौ सामलायनो हायो। दायनिगिरिया जायगानिफ्राय खारखोमालांनो हादोंमोन, नाथाय जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोखौ हमनाय जादों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं भारतारि बोथोर बिगियान बिफानआ मोनसे बोथोर बोसोन फोसावदों, जाय आसामनि गोबां जिल्लाफोरनि थागिरिफोरखौ सारअन्थाइजों लोगोसे अखा हानायनि आसा खालामनो सांग्रांथि होदों। बे सांग्रांथिखौ दाजाबदेरनो थाखाय 17 जानुवारिनिफ्राय जागायजेननाय बे ओनसोलफोराव सारअन्थाइ बारहुंखाबो जानो हागौ। गुवाहाटीआव थानाय ओनसोलारि बोथोर बिगियान मिरुआ 40 थि जिल्लाफोरखौ फारिलाइ खालामनानै बिबान लादों, जायफोरा गोब्राब थासारिजों मोगा-मोगि जानांगोन। बिसोरनि गेजेराव मरिगाव, नगाव, सनितपुर, बिश्वनाथ, लखिमपुर, शिबसागर, धेमाजि, चराइदेव, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं ब्रिटेनआ बे सप्तायाव गोजां बोथोरनि बयनिख्रुइ गुसुसिन हारखौ मोनदांनो थांगासिनो, मोनसे आर्कटिक बेरफ्रुनायनि थाखाय जाय साहानिफ्राय खोलाथिं दावबायगासिनो दं। बोसोरनि बे समाव दुंथाइया सरासनस्रानिफ्राय 5 डिग्री सेल्सियासनिफ्राय 6 डिग्री सेल्सियास बाङाइ जानो हागौ होनना साननाय जादों, जाय माखासे ओनसोलफोराव 15 सेल्सियाससिम गोग्लैगोन। बोथोर मावख'नि नायखांग्रा क्रेक्सनेलनि बायदिब्ला स्कटलेन्ड, सा आयारलेन्ड आरो सा इंलेन्ड आरो वेल्सनि माखासे बाहागोफोराव बरफनि मोनसे सोलिबाय थानाय बेन्ड थागोन। मंगलबारनि फुङाव जों माखासे जायगाफोराव बिदुङा 12 डिग्री सेल्सियाससिम गाहायाव फैनायखौ नायगासिनो दं। मंगलबारनि मोनायाव जानो हागौ 15 डिग्री सेल्सियाससिम गाहायाव फैगोन, बिथाङा बुंदोंमोन। बेनिखायनो थारैनो बुधबाराव जोबोद गुसु जागोन होनना आन्दाज खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं क'क्राझाराव गोदान रेशन कार्ड रानदों। मैया मंगलबाराव क'क्राझार जिल्लानि खोला खासिबारि आरो दतमायाव हादोरारि आदार रैखाथि आयेन 2013 नि सिङाव गोदान रेशन कार्डफोरखौ फालिथायारि महरै राननाय जायो। मैया BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नुजाथिनायाव क'क्राझार बियाब आरो बावखुंग्रि बियाबाव गासै 7,889 गोदान रेशन कार्ड रानना होदों। मुलाम्फा मोनग्राफोरनि गेजेराव क'क्राझार ST LACनि सिङाव 5,885 आरो
बावखुंग्रि एलएसिनि सिङाव 2004 दं। लोगोसे दतमायाव खुंजानाय गुबुन गुबुन हाबाफारियाव दतमा एसटि एलएसिनि सिङाव गासै 6787 गोदान रेशन राननाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझार एसटि एलएसिनि सिङाव गासै 22997 गोदान मुलाम्फायारि, बावखुंग्रि एसटि एलएसिनि सिङाव 25834 गोदान मुलाम्फा मोनग्राफोर आरो दतमा एलएसिनि सिङाव 30885 मुलाम्फायारिफोरा गोदान रेशन कार्ड मोनगोन। बे हाबाफारियावनो सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि, रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझारनि डिपुटि कमिशनार प्रदीप के बिथांमोननि नुजाथिनायाव हाबाफारिया मोजाङैनो जोबना थाङो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।